फुंनि डिउटि मावबाय दा न'आव थांगासिनो ओरैबायदि हाग्रा गोजा बेयाव सियालनिसो बागानफोर सियालनि सिगां जों इयावनो दाउ होयोमोन ओंथला आरो दा मानसि हाबजाला सिङाव नायलांदो देखखांसै हाग्रा गोजा फुरा जेबो नुहुरला ओइथिं मुरनिफ्राय इथिं मुरिसिम नै नारेंखल सिखाव खावनानै जाफैदों इयाव मैया बिश्वकर्मा सोरनिबा खामानि जाखो दानि दिनावबो सिखाव खालामनानै जाजायोनालै बिनानै जाबानो मोनजायो बेफोर बुस्थुखौनो बेनो आरो सिखाया बिसोरना बेनो नै गना बहा जाफैदों बे हाग्रा गेजेराव लाबोना जाफैदों नै सोरनिबा खामानि गोदाव सोराव थांनाय बोसोर मैदेरा इयावनो दंफैयोमोन लोगोफोर थांनाय बोसोराव ओमफ्राय सानसे हरसे थानानैनो होहरदों मैदेरखौ बेखिनियाव दं मैदेरा ओरै खालामबासो नुहुरोमोन ओइ गोजाननिफ्राय नङाबा नुहुरला मैदेरखौ मैदेर बायदि जुनारखौनो बेयाव थाबा नुहुरला आरो फिसा फिसौ बुस्थुआ मुवाया बहा नुहुरलाबायनोसै बैखिनियाव दंमोन मैदेरा गोजौ गोजौ जाजोब्बाय बेयाव दैखर दङ दैखराबो हाग्रा बुंफबजोबनाय नै बैयावनो दंमोन बैयाव मैदेरा बेयावनो दंमोन मैदेरा बैयाव फाग्लाफोरा बोसोरफ्रोमबो माइ हानाय समाव फैखायो माइ हानाय जोबसि समाव देग्लाय बोसोरावबा मा जायो मालाबा बोसोराव फैया मालाबा बोसोराव फैयो माने मानसिफ्रानो होहरलाजोबनानै होयो आरो बिथिंनिफ्राय बेनि थाखायनो मैदेरा फैनो खाबु नङाबाथ' फैखायानो हारसिं नै मोसौ खानो फैनायावबो माने दै बारनांगौ लामाया फुंनि मोनानि बेखौनो बारबाय थानांगौ मोसौ दोनाल होनो फैनायावबो